खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 नभेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव गावखौनो गोख्रों फसंना लाखिनो हागोन, गोजौ फारसे जौगालांगोन। वृष राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना साजा मोननो हागौ, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। मिथुन राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ, गोसोआ जोबोरैनो रंजाखांनाय मोनगोन। कर्कट राशि। थाबथानानै थानाय जेंनाफ्रा जोबस्रांनो हागौ, न'खराव बिमानि सुखुआ फैगोन। सिंह राशि। समाजनि मोजां हाबा मावगोन, गोसोआव गोथार साननाय फैगोन। कन्या राशि। रांखावरिफ्रा जोबस्रांलांनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि। देहानि गोजाम बेमारफ्रा गानो हागौ, सावस्रिया मोजां थासारियाव फैगोन। धनु राशि। मावनो लानाय खामानिफ्राव हेंथा फैनो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन। मकर राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, न'खराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। कुम्भ राशि। गुबुनजों निन्दा होजानो हागौ, गोसोखौ दैज' हमना थानाया मोजां। मीन राशि। हरखाबै मेगननि बेमाराव गोग्लैनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।